No release, no arrest. No release, no arrest. No release, no arrest. 런던 내버린 목디디오. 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 하리니. बेखौहाय XNDF United Forum उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय लानाय जादों जोंखौ लिंदों जोंहा जेब्लाबो मदद दङ बेयावहाय आरो जों दिनै नुदों हाजार हाजार बर'फ्रा सोरबा UPPL सोरबा BPF सोरबा कंग्रेस BJP नङा नाथाय एज ए बर' जायफ्रा दिदोम गोजोनखौ लुबैयो गासैबो बर' रायजो राजा बेयाव लैहोर लैहोर फैदों बेखौ नुनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों BTR एकर्डआ पिस एकर्डमोन गोजोन सुक्ति नाथाय गोजोन सुक्तिनि गिबि सर्तआनो गिबि कन्डिशनानो शान्ति नाथाय जों दिनै BTR आव बे शान्तिखौ नुनो मोनाखै दिनै शान्ति मोन्दों होननानै जुदि BTR नि सानैसो लिडारा बुङोब्ला बर'लेण्डआव शान्ति फैबाय दिनै जुदि आसामनि चिफ मिनिस्टार बा सोरबा मन्त्रिया बुङोब्ला दिनै बर'लेण्डआव शान्ति फैबाय बियो शान्ति नङा बिथांमोना सोंथों गामि गामि थांनानै साफ्रोमबो बर' रायजो राजानियाव सोंथों जे बिथांमोना थारैनो शान्ति मोन्दों ना मोनाखै शान्ति सुक्तिया हाथियार हमनाय संगठनफोरजों जायो डेमोक्रेटिक संगठनजों जेब्ला सुक्ति जायो बेखौहाय शान्ति सुक्ति होननानै बुङा नाथाय जेब्ला हाथियार हमनाय संगठनफोरजों सुक्ति जायो बेखौसो शान्ति गोरोबथा एबा शान्ति सुक्ति होननानै बुङो जेखौहाय नैबे NDFB सुक्ति एबा BTR सुक्तिखौ बुंनाय जायो खिन्थु दिनै NDFB जि हाथियार हमनानै सोमावसारनाय बेखौ सोरखारा गनायथि होबाय गनायथि होनायखायनो बिथांमोनजों सिजफायार खालामबाय बिनि उनावहाय इन्टारल'केटर एपइन्टमेन्ट होबाय बिनि उनावहाय पिस प्रसेस जाबाय बिनि उनाव शान्ति गोरोबथा जाबाय बिनि उनाव आरो जुदि दिनै बिथांमोनखौ जेलाव सोफिनोबा NDFB जि सोमावसारनाय पलिटिकेल सोमावसारनाय राजखान्थियारि सोमावसारनायखौ जुदि नाजावनो हायोब्ला पलिटिकेलि दिनै जुदि सुक्ति खालामनो हायोब्ला अब्ला बिथांमोननि पलिटिकेल क्राइमखौ दिनै मानो बिथांमोना बेखौहाय एमनेस्टि होनो हाया मानो निमाहा होना बेखौ हायो आरो हानांगौमोन किन्तु दुखुनांथाव बाथ्राया जाबाय NDFB जा फाइनाल खालामनाय जितु ड्राफ्टमोन MOS बेखौहाय सोलायनायाव बे गासैबो गरमेल जाबाय थेवब्लाबो दिनै जि BTC एकर्डनि 9.4 दफायाव बिथांमोनखौ जेलनिफ्राय बख'नायनि गासैबो देहाफोरखौ मावनो थाखाय आसाम सोरखारनोनो बिथोन होदों आसाम सोरखारनोनो बिबान होदों दिनै आसाम सोरखारा बिथांमोनखौ सोलायनायनि दिहुननायनि सोलाय मा खालामबाय थादों दिनै DR नाब्ला बिथांखौहाय जायगा सोलाय बैयाव दोनथुमबाय थादों थांनाय 22 जुलाइआवहाय बिथांखौ काहिलिपाराव थानाय 10th APBN आव जेल मोनसे फिसा स्पेशल जेल बानायना दोनबाय दिनै आरो साननै सानथामनि उनाव हयथ' नोंथांमोना खोनाफिनलायगोन जे चिरांनि बर'लेण्ड गेस्ट हाउसआव लाबोसिगोन बर' रायजो राजाया रंजादों फुर्ति मोन्दों जोंनि खाथियावनो लाबोसिगोन गेस्ट हाउसआव दोनफैसिगोन खिन्थु बेखौ जों मिथिनाया मोजां जे सजा बर' रायजो राजाखौ थगायनो नागारदों कारन बेखौ अलरेडि जेल होननानै डिक्लेयार होबाय बर'लेण्ड आरो लहानि दरजा बानायनानै थाला मारिनानैसो रुम मोननैयाव दोननाय जागोन आरो गुतै केम्पासखौ अलरेडि 16 फिटनिफ्राय गोजौ थिं होनानै थारनि सु बानायलायना होनानै बेखौ जेल बानायखाबाय आरो बेखौ फर्मेलि आसाम सोरखारनि सिङाव थानाय जि नखर बिफान बे नखर बिफाननि फ्राय बेखौ खालामनाय जादों जितु जेल 2013 नि जेल एक्ट बिनि 3.1 धारा मते क्लोज मते बे गेस्ट हाउसखौ जेल डिक्लेयार होखाबाय अलरेडि तो जेलावसो दोनफैगोन बेवहाय दिनै बर' रायजोआ बोरै शान्ति मोननो जुदि बख'नो हायामोनब्ला सुक्ति खालामनाङामोन बिथांमोनखौ सहि होनाङामोन
थागौमोन जेलावनो हारिनि नामाव नागारसारनानै जेबो गिदिर बाथ्रा नङामोन खिन्थु दिनै बर' रायजो राजाखौ थगायनो थाखाय जि मावगासिनो दङ सोरखारा बेयो सोंखारि जाथाव जों सोंखारियो आरो समा मोजां जानानै थानाय समावनो थासारिया बांद्राय गाज्रि जानायनि सिगाङावनो जाहाथे आसाम सोरखारा आरो सेन्ट्रेल सोरखारा जाहाथे बिथांमोनखौ रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव जेसेबां दङ लिडार्स केडार्सफोर गासैखौबो जाहाथे जेलनिफ्राय बख'यो दिहुनना होयो बेनि थाखाय जों खावलायो जायाखै आरो बिथांमोननोथ' जेनेबा फर एग्जाम्पल डियार नाब्ला बिथाङाथ' बेखौ सहि खालामनायनि सिगांखालिसो नुदों बहा सहि खालामनांगौ जानुवारि मासाव जेब्ला आइबिनिफ्राय मानसि सानै माने आइबिनि स्पेसियेल डिरेक्टरा जेलाव लोगो हमफैनानै एप्रुभेल बिबाय थादोंमोन बिथाङा बुंदों आंनो नायनो होग्रो आं मा कागजखौ एप्रुभेल खालामनांगौ आं नायनो मोनाबा आं सहि बेवहाय खिन्थियाखिसै खननै फैदों बेयाव थेवब्लाबो बिथांनो खिन्थियाखिसै जेब्ला सोरखारा गासैबो जुगार पार्टि खालामनानै जुरिसडिक्सन दिहुननानै लानानै थांबाय 27आव एकर्ड जागोन 22आव बिथांनो दिन्थिदों माबेयाव एकर्ड जागोन बेखौ दिन्थिब्ला डियार नाब्ला बिथाङा बेयाव दारि कमा सोदोब मोनसे सोलायनोबो हाला गासैबो फाइनाल जाखाबाय थ' माबायदि कम्पालसनाव सोरखौ सहि होदो बेखौथ' मिथिगौ उरखाव गोरा ब्रह्म बिथाङाथ' अखानायैनो बुंफैबाय आसामाव फैनानै काजलगावआव जे रन्जन दैमारि बिथाङा मेगन मिसिबनानै जोंखौ फोथायनानै सहि होबाय होननानै सावरायग्रा बिथाङाबो मेगन मिसिबनानै होदों होननानै बुंदों बेवहाय मा कम्पालसन माबायदि नारसिननायाव माबायदि सिटुवेसनाव बिसोरखौ सहि होदों एनडिएफनि गोसो मथे जानायमोनब्ला बेबायदि जानाय नङा जिहेतु लोगोसे बुंबावदों एनडिएफबि आंथ' मोजां जादों होननाय खोनाया हाथियारजों जेबो मोना होननायसो खोनादों आङो हाथियार सोमावसारनायजों जेबो मोना मालाबाबो होननानैसो बुंनाय खोनादों आरो सानैसोआ न'आव फैनानै थानो मोननाया गिदिर खोथा नङा गासैबो मोननांगोन दिनै 100 जनसो एनडिएफबि जेल सिङाव दङ बिथांमोनाबो न'आव फैना बिमा बिफाजों थानो मोननांगोन 100 जनसो एनडिएफबि जेल सिङाव दङ बिथांमोनाबो न'आव फैना बिमा बिफाजों थानो मोननांगोन बिथांमोनाबो गावनि न'खरनि मानसिजों थानो मोननांगोन बिथांमोनाबो गामियाव फैना समाजजों थानो मोननांगोन सानैसोआ मोनबाय सानैसोआ मोनासै बेथ' जानो हाया आरो जुदि बोले बिथांमोना एमनेस्टि होनो हाथारा होनो गोसो गैया होमब्ला बेल होनायनि बेबस्था दङ बेखौबोथ' खालामाखै कनभिक्ट जाब्ला बेल मोना होनायनि खोथा गैया दाख्लैबावै जोङो 2019आवनो बेल फाइल खालामनानै दोननाय बोसोरनै कभिड जानाय खस्थ' बेबायदिनि उनावहाय डेटआ फैबाय ओमफ्राय थांनाय एप्रिलाव बिथांमोना गदों बे जानो मथथे खोथाया जाबाय मा जे गोसो थानांगोन दिनै राजखान्थिबाबो बांद्राय हिसाब निकास खालामनानै गावसोरनि स्वार्थ पुरन खालामनो थाखाय बिथांमोनखौ बाहायबाय थादों डियार नाब्लाखौ दिनै बाहायदों बेयाव लांलाय बैयाव लांलाय सहि खालामनायाबो बाहायनायसो बाहायनानै खालामदों मानो नङा एकर्डआनो राजखान्थि एकर्ड जायफोरजों खालामदों बिथांमोनाबो राजखान्थि राजखान्थि माने गादि माने पावार राजखान्थियाथ' आरो राजखान्थियाव थांनाय माने गादियाव जनो मोनखायो अके रावबो गिनाङा जे बिथांमोना फैनानै सेफैगोन माफैगोन खालि उदां अख्रांनि सिङाव थांनानै थानो हो पिस एकर्डखौ अनार हो पिस एकर्डनि ओंथिखौ लाखि जों बेखौ हास्थायो नङाब्ला दिनै बर' रायजो राजाया उदालगुरियाव ओंखारदों गाबोन बाक्सायाव ओंखारगोन बिनि उनाव चिराङाव ओंखारगोन बिनि उनाव क'क्राझाराव ओंखारगोन बिनि उनाव सनितपुरावबो ओंखारहैगोन सारा आसाम ओंखारगोन अब्ला मा खालामनो दिनै गोबां बाथ्रा ओंखारो जे सोरबाया मा खालामनो हागौ लायनो बिग्रायखांनो हागौ बिथांखौ हगारोब्ला बा माखासेखौ हगारोब्ला नङा 2013 मायथाइयाव डियार नाब्ला बिथांखौ एबसलिउट बेल होदों अब्लाथ' रावबो बिग्रायखाङाखै मानो हगारदों होनना रावबो दावराव दावसि खालामाखै बिनि उनावबो गेजेराव डियार नाब्ला बिथांखौ मास मोननैनि थाखाय सोना दोनफिनदों दिहुनदों रावबो बिग्रायखाङाखै बेनि उनावहाय दाख्लै सुक्ति खालामनो बिथांखौ दिहुनना लांदों सोरखारा रावबो बिग्रायाखै रावबो बुङाखै जे बिथांजों सुक्ति खालामनो नाङा दिनै बेफोरो माखासे नांला बंसा खोथा बुंनानैहाय जाहाथे हगारनाय जाया बेखौ रायजो राजाखौथ' थोंजोङै बुंनो हाया नालाय बेवहाय बायदिसिना खोथा बुंगासिनो खिन्थु रायजोआ दिनै आरो गोदोनि बादि नंलिया सांग्रां जाबाय गासैबो बेनिखाय सम थानायावनो थाबैनो हगारना होजानो थाखाय जोङो दाबि खालामो जिहेतु एनडिएफबिनिफ्रायबो गोबां दैदेनगिरि बिथांमोना एमसिएलए बायदिसिना बिभाग बेखौ नोंथांमोनासो मिन्थिगोन नोंथांमोनासो मिडियानिफ्रा सोरखौ सोंहैदों सोरखौ लाहैदों मा बुंदों जोंथ' आरो मोनफ्रोमबो निउसखौ नुवा नाया गोबाङाथ' मोनाखै सानै मोनदों एनडिएफबिनिफ्राय 40टा सिटआव मोनथाम ग्रुपनिफ्राय मोनब्रैनिथ' मोनासै मोनसेनिफ्रायथ' होआसैयानो ओमफ्राय मोनथामनिफ्राय सानैल'सो मोनदों नङा होमबा सासे मोनदों डेपुटि चिफ सासे रायजोआ दिनै आरो गोदोनि बादि नंलिया
सांग्रां जाबाय गासैबो बेनिखाय सम थानायावनो थाबैनो हगारना होजानो थाखाय जोङो दाबि खालामो बिथांमोना लाहैयाखै नामा मालाबा सोंहैयाखै नामा मा बुंनांगौ दं बिथांमोना दिनै बुंनो आरम्भ खालामदों जे कोर्टनि आखायावसो कोर्टनियाव सोंहैथां मानो हगाराखै कोर्टआ माब्रै हगारनो नोंसोर मुभ खालामनांगोन बे सुक्ति खालामखांनायनि उनाव नोंसोर मुभ खालामबासो कोर्टआ डिसिसन लागोन कारण बे एकर्ड खालामामोनब्ला बेलेग खोथा एकर्ड खालामखांनायनि उनाव दफायाव लिरनाय दङ बेफोरखौ नायबिजिरनानै सख'नायनि खोथा बेखौ इनिसियेटिभ लानांगोन ओरैनो कोर्टिं नारना बुंहरबा जानाय नङा दा बिथांमोना आरो मोनसे बाथ्रा बुंबावो जे हाइनेन आरो नन हाइनेन बेथ' कोर्टआवनो दं माबायावनो दं एकर्डआवनो दं बेखौ नायनानैसो हगारनाय जागोन होननानै बुंदों बे बेलायाव मा आरो बेयाव लिरनायानो दंखायो बिनिबोथ' इनिसियेट खालामनांगोन ना गासैखौबो इनिसियेट खालामनांगोन कोर्टआ दलर खालामनाय नङा एकर्डआ कोर्टनि थाखाय नङा गभर्नमेन्टनि थाखाय गभर्नमेन्टआ बे मथे इनिसियेट खालामनांगोन बे मथे आवगायनांगोन बे मथे प्रप'जाल होनांगोन इनिसियेट खालामनांगोन अब्लासो जागोन बुहुमगौमा होस्रिखावनाय हाबाफारियाव जोंनि आयदाया बेनो जे रन्जन दैमारि एनडिएफबिनि फाउन्डार चेयारमेन लोगोसे बिथांजों जोबथेजानानै थानाय एनडिएफबिनि बिर जोहोलावफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि दाबिखौ लाखिनानै जों आसाम सरकार आरो भारत सरकारखौ जोङो खावलायदों आरो जोङो दिनै होस्रिखावदों फैबाय थानाय समाव दिनैनि जोंनि होस्रिखावनायखौ आसाम आरो भारत सरकारा मान होआब्ला आरो बिटिसि सरकारा जुदि सन्मान जनायाब्ला जोंनि दाबिखौ मानिनानै लायाब्ला फैबाय थानाय समाव जोंनि बिटिसिखौ अराय समनि थाखाय जोङो बन्द गुखुना खालामनो गोनां जागोन जेब्लासिम रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय एनडिएफबिखौ उदां खालामा अब्लासिमहालागै सानफ्रोमबोनि थाखाय जोङो बन्द दोननो बाध्य जागोन बुहुमाव बेबायदि जारिमिन गैया हान्थि सुक्ति खालामखांनायनि उनाव सासे सागोनगिरिया गुवार जोबथेसालियाव जोबथेफिनजानायनि पृथिबियाव बेबायदि जारिमिन गैया नाथाय बे जारिमिना दिनै बर'नि गेजेरावसो सोरजि जादों बेयो मानि थाखाय सोरजि जादों सोरनिबा राजखान्थियारि गाद्दिनि थाखाय नामा सोरबाया हरजन्त्र गेलेदों नामा दिनै जोङो गिखांनाय फैदों बर'फोरजों गोजोन गोरोबथा खालामफ्लानानै बर' हारिखौ फोजोबस्रांनो नागिरदों नामा जोङो सानखांदों बर'नि हा हुखौ सेनानै लाफिननो नागिरदों नामा जोङो सानफिननो गोनां बाध्य जादों बिनि थाखाय जोङो खावलायदों बिटिआर सुक्तिनि साफ्रोम सागोनगिरि नोंथांमोननिसिमबो जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै खावलायदों जे नोंथांमोना बुं जे बिटिआर सुक्तिनि सागोनगिरि रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामाब्ला जों बिटिआर सुक्तिखौ बातिल खालामगोन होननानै नोंथांमोना आसाम सरकार आरो भारत सरकारखौ बुं आरो आङो बिटिसिखौ दैदेनबाय थानाय एबा बिटिसिनि सरकारखौ आं खावलायगोन जे नोंथांमोना जुदि रन्जन दैमारिखौ उदां जानायखौ हास्थायोब्ला नोंथांमोना बिटिसिनि काउन्सिलाव मोनसे रिजलिउसन पास खालाम जे रन्जन दैमारिया जेलनिफ्राय उदां जानांगौ होननानै आरो बे रिजलिउसनखौ गभर्नरनि गेजेरजों आसाम सरकार आरो भारत सरकारनो नोंथांमोना गथायहर होमबाना जोङो फोथायगोन जे नोंथांमोना रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामनायनि खामानि मावदों होननानै जोङो फोथायगोन दिनै बिए लासिं सिं बिथांमोना टेकनिकेल जेबो खामानि मावालासेनो खुगाजों बुंबासिनो दङ जे रन्जन दैमारिया थाबैनो उदां जासिगोन होननानै बुंगासिनो दङ आरो जोंनि आखायाव मोनसे फोरमान दङ जुलाइ दाननि 14 तारिखआव क'क्राझारनि सासे एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा जोबथेसालियाव थांदों आरो रन्जन दैमारिखौ लोगो हमनानै फंसे बाथ्रा बुंदोंमोन जे बे सप्तानि गेजेरावनो आदाया जोबथेसालिनिफ्राय उदां जासिगोन होननानै बे बाथ्राखौ बिथाङा रन्जन दैमारि सारनो हैदोंमोन नाथाय लाजिथाव दिनै जोबथेसालियाव थानाय दुखु खस्थ' सैसोबाय थानाय सासे एनडिएफबिनि फाउन्डार चेयारमेन आरो बिटिआर सुक्तिनि सागोनगिरि बेबायदि मानसिखौनो थगायहैनाय एबा सासे एमएलएआ थगायहैनाया जोबोद लासिंसिं आरो सोंखारिथाव होननानै जों सानो जुदि हुद्द एन्सार गैयाब्ला जुदि सिंनि बाथ्राखौ मोनथियाब्ला दुखु खस्थ' सैसोबाय थानाय
जेलाव जोबजानानै थानाय सासे बेक्तिखौ थगायहैनाया जोबोद दुखुनांथाव बेखौ जों सानो। खावनाया मानो जायो? जेंनाया जेब्ला जोंनि गेजेराव थायो अब्ला खुद्रिसारो। दिनै भारतआ मोनसे सुबुंखान्थि नियमजों दैदेनजानाय मोनसे हादोर। सुबुंखान्थिनि नियमजों दिनै भारत हादोरा दैदेनजायो। बेवहाय सुबुंखान्थिनि नियमजों दिनै खुद्रिसारनो माखासे लामाफोर दङ। दिनै जोंनि गेजेराव जेंना दङ। एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरिजों लोगोसे गोबां दिनै जोंनि दावहारु लोगोफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ। दिनै जोंहा गोजोननाय गैया। जोबथेसालियाव थानांनायखाय दिनै जोंबो गावखौ बन्दी बायदि मोनबाय थादों। जोंखौ जेलाव थानांनाय बायदि जोंबो मोनबाय थादों। बेवहाय बिथांमोनखौ जोङो जेलनिफ्राय जेबो सार्थ गैयाजासे उदां खालामनांगौनि दाबिजों दिनै एक्स एनडिएफबिआ दिनै बे सुबुं गमा होज्रि खावनाय हाबाफारिखौ जों लानाय जादों। बेखौनोथ' दिनै बिथांखौ दिनै सिगनेटरि हिसाबैब्लाबो जेलाव सोनानै दोनबाय थादों। माखासे सिगनेटरिफोरा दिनै बाहेरायाव थानाय उदाङै दङ। माखासे सिगनेटरिफोरा दिनै पलिटिकेलि फाइट खालामनानै बिथांमोना मासि लानानै दङ। दिनै बिहा गैयामोन नामा अधिकार? बिहा दिनै बे मोन्थायखौ मोननो अधिकार गैयामोन नामा? दिनै बेखौ मानो बेबायदि इनायै दोनदों? बेखौसो दिनै जोङो नोजोर बोनानै बिथांखौ उदां खालामनांगौ। आरो देरसिन बाथ्राया बे बर' जाथिखौ लानानै बिथाङा मोजां मोननाय, बर' जाथिखौ लानानै बिथाङा सिमां मोनसे दङ। बे सिमांखौ जाहाथे जेन बिथाङा रायजो राजानि गेजेराव बर' हारिनि गेजेराव फैनानै मावफुंफैनो हायो। बे थांखिखौ नोजोर बोनानै बिथांखौ उदां खालामथारनांगौ होननानै दिनैनि बे सुबुं गमा हाबाफारिखौ जों लानाय जादों। नाय मोनसे बाथ्राखौ दिनै जों बुंगोन, राजखान्थिनि सोरनिबा आखाइ दङ गैया दिनै जों बेखौ बुंनो हास्थायाखै। दिनै रन्जन दैमारि सारा माबायदिहै 2013आव बेलाव ओंखारनानै सिज फायाराव थानानै सोरखारजों सावरायनो हादोंमोन बे प्रसेसखौ दिनै जों मोनथियो। बेवहाय दिनै जों खावलायगोन, बिथाङा दिनै जेलाव थानायनि आन्दोआव, बिथाङा दिनै जेलाव थाबाय थानायनि आन्दोआव सोरखारा दिनै लेहेमिया खालामदों। दिनै जायफोरा सोरखारखौ दैदेनबाय थादों, सोरखारखौ सालायबाय थादों, बिथांमोना बिबान लानायाव फेलें जादों। जायनि थाखाय जोंनि दैदेनगिरिया जोबथेसालियाव थानांबाय थादों। दिनै जोंनि जि सोमावसारनाय बियो सुबुंखान्थिनि नियमजों जालांबाय थागोन। दिनै जोंनि सोमावसारनायखौ जायफोरा आन्दाज खालामदों बिथांमोना मिथिगोन। जों सिगां एक्स एनडिएफबि गोजा मिडियाखौ लानानै गोबां प्रटेस्ट खालामबोबाय, नाथाय जेबो खेरायासै। बेनिफ्राय थांनाय 15 आगस्टआव जोङो साइलेन्ट प्रटेस्ट लानो नागिरदोंमोन, नाथाय एडमिनिस्ट्रेसननिफ्राय एसपिडिसिनिफ्राय रिक्वेस्ट खालामनायखाय बिथांमोननि रिक्वेस्टखौबो जों लाखिबाय। बेनिफ्राय बिथांमोननो गोसोखां बिलाइ जों गथायबाय। जेब्ला मेम'रेन्डाम गथायखांनायनि उनाव खुनु बे मेम'रेन्डामनि सायाव मोनसे फिथाइ थायनायखौ नुयैखाय दिनै जोङो खुद्रिसारनो आखबार बे सुबुं गमाखौ लादों। बिनिफ्राय जुदि जायाब्ला सुबुंखान्थिनि नियमाव दिनै राजा लामा होबथेनाय, रेल लामा जिरायथेनाय, इभेन बन्द होनायाबो दिनै खुद्रिसारनायनि मोनसे हाबाफारि। बेफोरखौ जों लालांबाय थागोन जायागौमानि। नाय मोनसे बाथ्राखौ जोङो क्लियारै बुंगोन, दिनैनि जि सुबुं गमा हाबाफारियाव बाहागो लानाय रायजो राजाफोरखौ दिनै नाय। दिनै बिथांमोना चिराङाव दोननायखौ लुबैयाखै। बिथांमोना दिनै लुबैदों, बर' जाथिया दिनै लुबैदों बिथाङा उदां जानायखौ। बे दिनै बिथांखौ उदांसो खालामनांगौ। बिथांखौ बेयाव दोनलाय बैयाव दोनलाय खालामबाय थानायनिफ्राय दिनै सोरखारा गोजानाव थानांगौ। उदां खालाम। बर' जाथिया दिनै बिथांखौ उदां जानायखौ लुबैयो, नाथाय सोरखाराव थानाय माखासे दैदेनगिरिफोरा बुंबाय थादों बिथाङा कनभिक्ट जानाय, आयेनासो बेखौ खालामगोन होननानै। नाथाय जोङो खावनाया मानो जायो? जेंनाया जेब्ला जोंनि गेजेराव थायो अब्ला खुद्रिसारो। दिनै भारतआ मोनसे सुबुंखान्थि नियमजों दैदेनजानाय मोनसे हादोर। सुबुंखान्थिनि नियमजों दिनै भारत हादोरा दैदेनजायो। बेवहाय सुबुंखान्थिनि नियमजों दिनै खुद्रिसारनो माखासे लामाफोर दङ। दिनै जोंनि गेजेराव जेंना दङ। एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरिजों लोगोसे गोबां दिनै जोंनि दावहारु लोगोफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ। दिनै जोंहा गोजोननाय गैया। जोबथेसालियाव थानांनायखाय दिनै जोंबो गावखौ बन्दी बायदि मोनबाय थादों। जोंखौ जेलाव थानांनाय बायदि जोंबो मोनबाय थादों। बेवहाय बिथांमोनखौ जोङो जेलनिफ्राय जेबो सार्थ गैयाजासे उदां खालामनांगौनि दाबिजों दिनै एक्स एनडिएफबिआ दिनै बे सुबुं गमा होज्रि खावनाय हाबाफारिखौ जों लानाय जादों। बेखौनोथ' दिनै बिथांखौ दिनै सिगनेटरि हिसाबैब्लाबो जेलाव सोनानै दोनबाय थादों। माखासे सिगनेटरिफोरा दिनै बाहेरायाव थानाय उदाङै दङ। माखासे सिगनेटरिफोरा दिनै पलिटिकेलि फाइट खालामनानै बिथांमोना मासि लानानै दङ। दिनै बिहा गैयामोन नामा अधिकार? बिहा दिनै बे मोन्थायखौ मोननो अधिकार गैयामोन नामा? दिनै बेखौ मानो बेबायदि इनायै दोनदों? बेखौसो दिनै जोङो नोजोर बोनानै बिथांखौ उदां खालामनांगौ। आरो देरसिन बाथ्राया बे बर' जाथिखौ लानानै बिथाङा मोजां मोननाय, बर' जाथिखौ लानानै बिथाङा सिमां मोनसे दङ। बे सिमांखौ जाहाथे जेन बिथाङा रायजो राजानि गेजेराव बर' हारिनि गेजेराव फैनानै मावफुंफैनो हायो। बे थांखिखौ नोजोर बोनानै बिथांखौ उदां खालामथारनांगौ होननानै दिनैनि बे सुबुं गमा हाबाफारिखौ जों लानाय जादों। नाय मोनसे बाथ्राखौ दिनै जों बुंगोन, राजखान्थिनि सोरनिबा आखाइ दङ गैया दिनै जों बेखौ बुंनो हास्थायाखै। दिनै रन्जन दैमारि सारा माबायदिहै 2013आव बेलाव ओंखारनानै सिज फायाराव थानानै सोरखारजों सावरायनो हादोंमोन बे प्रसेसखौ दिनै जों मोनथियो। बेवहाय दिनै जों खावलायगोन,
बिथाङा दिनै जेलाव थानायनि आन्दोआव बिथाङा दिनै जेलाव थाबाय थानायनि आन्दोआव सोरखारा दिनै लेहेमिया खालामदों दिनै जायफोरा सोरखारखौ दैदेनबाय थादों सोरखारखौ सालायबाय थादों बिथांमोना बिबान लानायाव फेलें जादों जायनि थाखाय जोंनि दैदेनगिरिया जोबथेसालियाव थानांबाय थादों दिनै जोंनि जि सोमावसारनाय बियो सुबुंखान्थिनि नियमजों जालांबाय थागोन दिनै जोंनि सोमावसारनायखौ जायफोरा आन्दाज खालामदों नोंथांमोना मिथिगोन जों सिगां एनडिएफ एक्स एनडिएफ बि गोनजा मिडियाखौ लानानै गोबां प्रटेस्ट खालामबोबाय नाथाय जेबो खेर खेरायासै बेनिफ्राय थांनाय 15 आगस्टआव जोङो साइलेन्ट प्रटेस्ट लानो नागिरदोंमोन नाथाय एडमिनिस्ट्रेसननिफ्राय एसपिडिसिनिफ्राय रिक्वेस्ट खालामदों बिथांमोननि रिक्वेस्टखौबो जों लाखिबाय बिनिफ्राय बिथांमोननो गोसोखां बिलाइ जों गथायबाय जेब्ला मेम'रेन्डाम गथायखांनायनि उनाव कुनु बे मेम'रेन्डामनि सायाव मोनसे फिथाइ थायनायखौ नुयैखाय दिनै जोङो खुद्रि सारनो आखबार बे सुबुं गमाखौ लादों बिनिफ्राय जुदि जायाब्ला सुबुंखान्थिनि नियमाव दिनै राजा लामा हमथेनाय रेल लामा जिरायथेनाय इभेन बन्द होनायाबो दिनै खुद्रि सारनायनि मोनसे हाबाफारि बेफोरखौ जों लालांबाय थागोन जायागौमानि नाय मोनसे बाथ्राखौ जोङो क्लियारै बुंगोन दिनैनि जि सुबुं गमा हाबाफारियाव बाहागो लानाय रायजो राजाफोरखौ दिनै नाय दिनै बिथांमोना चिराङाव दोननायखौ लुबैयाखै बिथांमोना दिनै लुबैदों बर' जाथिया दिनै लुबैदों बिथाङा उदां जानायखौ बे दिनै बिथांखौ उदांसो खालामनांगौ बिथांखौ बेयाव दोनलाय बैयाव दोनलाय खालामबाय थानायनिफ्राय दिनै सोरखारा गोजानाव थानांगौ उदां खालाम बर' जाथिया दिनै बिथांखौ उदां जानायखौ लुबैयो नाथाय सोरखाराव थानाय माखासे दैदेनगिरिफोरा बुंबाय थादों बिथाङा कनभिक्ट जानाय आयेनासो बेखौ खालामगोन होननानै नाथाय जोङो বড়ো জনগণৰ লগতে বি টি আৰত বসবাস কৰা জনগণৰ কাৰণে বৰ দুৰ্ভাগ্যৰ বিষয় শান্তি চুক্তি হোৱাৰ পিছতো সুদীৰ্ঘ সময়ছোৱাত এই সংগ্ৰামৰ পিছত এটা শান্তি চুক্তি হৈছে তাৰ পিছত এনেধৰণে গণসমাৱেশ পতাটো বৰ দুৰ্ভাগ্যজনক কথা আৰু শান্তি চুক্তিৰ স্বাক্ষৰকাৰী আৰু তেওঁলোকৰ কেডাৰসকলক অতি শীঘ্ৰে মুক্তি দিব লাগে চৰকাৰে আৰু যদি মুক্তি দিয়াত পলম কৰে আৰু এই মুভমেণ্টটো এনেধৰণে আকৌ সংগ্ৰাম চলিব লগা হয় তেনেহ'লে আমি ভাবিম যে চৰকাৰৰ কোনো ষড়যন্ত্ৰ আছে যে বড়ো জনগণক থান বান কৰি দিয়াৰ কাৰণে আৰু বড়ো জনগণক উত্তেজিত কৰি পুনৰ এক অশান্তিৰ সৃষ্টি কৰাৰ কাৰণে এক ষড়যন্ত্ৰ ৰচনা হৈছে আৰু ইয়াত যাতে শান্তি কেতিয়াও প্ৰতিষ্ঠা নহয় ইয়াৰ ষড়যন্ত্ৰ চলি আছে বুলি আমি ভাবিবলৈ বাধ্য হ'ম সন্দেহ ঘনীভূত হৈছে আৰু আমি আপিল কৰিছোঁ আহ্বান কৰিছোঁ বিনম্ৰভাৱে চৰকাৰক কেন্দ্ৰীয় ৰাজ্য চৰকাৰ আৰু BTCৰ প্ৰশাসনক যে শান্তি চুক্তিৰ পিছত সুদীৰ্ঘ সংগ্ৰামৰ পিছত শান্তি চুক্তি হৈছে শান্তি চুক্তিৰ পিছত তেওঁলোকৰ নেতৃবৃন্দ আৰু শান্তি চুক্তিকাৰী ৰঞ্জন দৈমাৰী ডাঙৰীয়াকে প্ৰমুখ্যে কৰি আটাইকে মুক্তি দিব লাগে আৰু ইয়াৰ প্ৰকৃত শান্তি প্ৰতিষ্ঠা হ'ব লাগে আৰু তেওঁলোকৰ যি সংগ্ৰামৰ যিটো ন্যায্যতা তেওঁলোকে সংগ্ৰামৰ পৰা যি বিচাৰিছিল তাক আৰু যিবোৰ চুক্তিত স্বাক্ষৰিত হৈছে যিবোৰ চুক্তিত উল্লেখ আছে তাক আখৰে আখৰে ৰূপায়ণ কৰক যাতে পুনৰ সংগ্ৰামৰ পথলৈ যাব লগা নহয় আৰু গৰিয়ামূৰীয়া দেখি জনগোষ্ঠীয় পৰিষদে আমি এই সংগ্ৰামখনত আগতেও আছিলোঁ পিপুল জইণ্ট একশ্যন কমিটি ফৰ বড়োলেণ্ড মুভমেণ্টৰ লগত সুদীৰ্ঘ সময়ছোৱাত এই সংগ্ৰামখনৰ লগত আছোঁ আৰু চুক্তিৰ পিছতো আজিৰ এই পৰিৱেশত উপস্থিত হৈ আমি বৰ দুখ অনুভৱ কৰিছোঁ লজ্জা অনুভৱ কৰিছোঁ এটা সুদীৰ্ঘ সংগ্ৰামৰ পিছত এনে এটা চুক্তি হোৱাৰ পিছতো বড়ো জনগণৰ লগতে ইয়াৰ থলগিৰি জনগণে আকৌ ৰাজপথত ওলাই আহিব লগাটো বৰ দুৰ্ভাগ্যজনক